गाइस दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मानि देमसि एकदम डेन्जार बुरजा फोनाय मानि खोन्थागोन आरो बिथाङा आदा फुबननि माबायाव थांगासिनो आङो देमसि बारियाव थांगासिनो आङो नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ जोबजासिम औ नै जोंना माबाया मा होनो बे माबानि देमसि मालिक आदाया फैगौ ओइले आदाया फैगौ दे आदाया फैग्रोथोंसै फैनानै मा बिबुंथि लायो गावनाव एसे सोंनानै नायनोसै मामोन दे आदा बे देमसिनि सोमोन्दै एसे बुंना होलाय बिलाय मा लुथुर फुथुर गद थांगोनसो आं मा बुंनांगौ बुंदो माने आदाया बेयाव माने देमसियाव बिसिबां रां मोनो आरो खय बिगा बियो दा बेयाव 10 बिगासो दङ देमसियाथ' थांनाय बोसोराव साबसिन जादों देग्लायसो बारा गैया महनसेयाव ओरैनो 1600फोर लायो आरोखि देग्लायबा बारायगोन ना मागोन नै दाबो फुननो मोनथ'वाखै दाबो ओरै खावसेल' मोनग्रोबायबा ओमफ्राय आच्छा आदा बेसरनिफ्राय एसे लाबसिन जायो दा बे बुस्थुआव दा बेसरनिफ्राय साबसिन जायो मोजाङैनो नाङालै खम खायदा गोरों आदा मानसिफ्रा मावनानै जानो माने बेसर फोगोन माने माबा ओरैबायदि ना बेसर फोनायनि सिस्टेमा नोङो 15,000 गारोबा नोंनाव खुनुरुखुम 30,000 फैगोन दिनै आदायाबो माने गोबां बुंबाय गावनि बे माबा खामायनायफोरनि सोमोन्दै खोन्थाबाय आरो आदायाथ' बेयाव माबा होनदों बियो 2 लाखसो थाखा फैगोन होनदों बियो माने गोबां मानसिफ्रा बिदि बुंनानै लायो आरोना आदा मिथिबाय दाख्लैबो आं ओरै सानजानि सासे मानसिखौ नुदों दाउ फार्म खालामनानै बियो बिदिनो 1 लाख 1.5 लाखसो खामायो होननानै बुंनानै लादों आरोना बे मालाबाबो नंगौ नङा मिथिबाय बे हिनजावफोर गोसथोनायनि थाखायनो होननानै लागासिनोखा बियो मिथिबाय अबे फाग्ला दाउ फार्मजों बिदि खामायनाय बे देमसियाव खमैबो माबासल' थांदों बेयाव माने 10,000सो थांदों आदा नों हयथ'बा नों लाजादों जानांगौ सोरजोंबा फैसाखौ बावदों नोङो लोंनानै बे समावथ' नोंलाय एसे लोङोबोमोन नङा होमबा लोङो लोंनायालाय बेयावनो नोङो फैसाफ्रा सोरजोंबा लाजादोंसो जानांगौ बेयाव 30,000 गाहाम थाङोबा जुदि नोंनि खामायनाया खमैबो माबा जानांगोन 3 लाखसो फैनांगोन बेयाव थाखाया मथा मथि 30,000 गारबा गोबां मानसिफोर दङ आदायाबो हिनजाव मोननायनिसो बिदि दामखौ बारायलाबायबाय जानांगौ बिदि नङाब्रा खोथाया दे होमबाबो एसे बुंना होलाय आं मा बुंबावनांगौ बेनो माबाया गथाथा साबस्क्राइब ना मांग्राया बिजों जायो बेनोलै आदा बेनो मा बुजियाखै गाव थबथबथार मोजांथ' मा दा आंलाय मा बुंबावनो बेखौनो मावना जाबाय आरो बास बिनिफ्राय नांला बिदि फिसा बिदिनो ग्रोब आराम रोजो जालांसै आरो दे जाबाय आदा नोंखौ गिनायसो मोनबाय आं बिदिनोसै भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालाम भिडिअखौ जेसे हागौ नुथों बिदिनो होखाव दाबाय होननायजोंसो खोथाखा जाबाय दे जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन मिथिबाय